बाय लोगोफोर, आङो दा नोंथांमोननि गेजेराव बे आंनि थानाय जायगाखौ खिन्थाहरबावनो सानबाय। मैया आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे बे मोनसे आङो जंखाम कम्पानियावहाय खामानि मावो होननानैहाय। दा आङो माखासे पार्टिकुलारफोरखौ आं खोन्थाहरबावनोसै। दा नोंथांमोना नायना लादो। माने मैयाहाय आं ससेल' खोन्थानो हादों, नाथाय दिनैहाय आङो आदाखौ आं खोन्थाबावनो सानबाय। अन्नानै नोंथांमोना नायना लादो। नैबे जाहैबाय बाउन्डारि हाफ वाल। नैबेयो बेयावहाय मा होनो, जेसेबांनाखि बे कम्पानिया गिदिर, बे गिदिं खननाय गासैबो आरो लोगोफोर। नैबे माने बेबायदि वाल होयोब्ला माखासे मा होनो सिखावफोर एबा सिखाव खावनो गोसो जानायफ्रा बे माबाजों हाबनो हाया आरो वालजों हाबनो हाया। बेनि थाखाय बे वालखौहाय होनाय जादों लोगोफोर। आरो दंबावो, आं माखासे आरो खोन्थाबावनोसै। नैबे जाहैबाय मोनसे बिफां आरो नुनायावथ' बेखौ खिजुर बिफां बायदि नुयो लोगोफोर। नैबेयो बे कम्पानिनि बाउन्डारि सिङावनो दङ। बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थाहरबाय। नाथाय बेखौ नारेंखलबो होननानै बुंजायो, नारेंखल बिफां। दा ओरैहाय गोबां माने बिफांफोरखौ आदोर खालामो आरो गाव गावनो बेयाव पार्सनेल गोबां माने बिथाय लायो। बिसोरो फिथाइ सामथाइजों गेलेग्रा मानसिफोर। दा बेनिखायनो बिसोरो बे नारेंखल बिफांखौहाय गायो आरो बोथोर सहैयोब्ला थायनाय समावहाय बिसोरो बे नारेंखल बिफांखौहाय गोबांथार बिसोरो मा होनो मा खालामो आरो हाथायाव फानो, बाजारावहाय बिदिनो गोबां बिजनेस खालामो। आरो आङो खिन्थाबावनोसै, नायबावदो। नैबे जाहैबाय लोगोफोर बे कम्पानिनि बै मोनसे दै, बै नुहुरदोंना हनै बै दैया, बे जाहैबाय बे नैबे अफिस नालाय, नैबे अफिस एलेखा नालाय, बेयावहाय गोबां माने एमप्लयनि मानसिफ्रा फैयो बेयावहाय। आरो बिसोरो एमप्लय जे फैयो बिसोरो बेयावहाय खामानि मावो आरो बिसोरो खामानि मावो। ओमफ्राय बिसोरो गोबांथार बे कम्पानिनो, बे जुंखाम कम्पानिनिनो बेयावहाय बिसोरो मा होनो मेहेनास खालामो आरो माने मेइन्टेनेन्स खालामो। आरो गोबां माने लेबारफोरखौबो बिसोरो बेयावहाय मा खालामनाय जायो, मा होनो खामानि मावहोयो लेबारफोरखौहाय एमप्लयफ्रा। आरो नैबे दै दङ अफिसनि, नैबे दैया जाहैबाय बे अफिसनिफ्राय थाङो आरो बेखौहाय गोबां माने बिदिनो बाथरुमफ्राव बाहायो आरो गोबां माने आखाइ सुनाय मानाय एबा हेन्ड वास बेफोरावहाय बाहायनाय जायो। आरो बेनो आरो लोगोफोर, दंबावोमोन माखासे खोन्था हरबावनो, आं बेखौ उननि समाव भिडिअआवहाय आङो खोन्थासिगोन। अन्नानैहाय आङो खिन्थाजोबनो हानाय नंला, बेनिखायनो।